खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव जाय भिडिअखौ लाबोदों बेनो जाबाय दिनै जोंनि मोनफ्रोमबो थांनानै थानायनि लामायाव गोरलैयैनो खालामना होनाय मोनसे सार्च इन्जिन, आरो बेनो जाबाय गुगोल कम्पानि। थुदु जों बिदिब्ला देरि खालामालासिनो जों बिनि सायाव खोनासंनि। मोनसे इउनिभारसिटिनिफ्राय स्टार्ट जानाय मोनसे सफ्टवेयारआ दिनै मोनसेनि उनाव मोनसे ओरैबायदि गोजौआव दावखोलांबाय, जायहा थांखि लानानै बुङो नङाना, थांखि आरो सिमां थायोब्ला गासैखौबो हायो होननानै। बियो गुगोलनि खेत्रआव एकदम सैथो खोथा। मानोथो गुगोल कम्पानिया दिनै जायखौनो बायनो होननानै सानदोंमोन बे गासैखौबो गावनि खालामनानै लाजोबबाय। गुगोलआ 1998 मायथाइनि 4 सेप्तेम्बराव लारी पेज आरो सार्जेन ब्रिनजों गायसनजादोंमोन एबा बानायजादोंमोन। लारी पेजनि बिमा-बिफाया मिशिगान स्टेट इउनिभारसिटियाव कम्पिउटार साइन्स फोरोङोमोन, जायनि थाखाय लारी पेजआ न'आवनो नांगौमानि कम्पिउटारजों रिलेटेड थानाय बुक्स, गाइड गासैखौबो मोनोमोन, जायनि थाखाय बियो कम्पिउटाराव जोबोद इन्टारेस्टिं बेहा बांसिन जादोंमोन। गुबुन फारसेथिं सार्जेन ब्रिननि बिफाया मेथामेटिक्सआव सासे प्रफेसारमोन आरो बिमाया सासे नासायाव रिसार्चारमोन। बिसोर सानैनि लोगो मोनलायनाया स्टेनफर्ड इउनिभारसिटियाव जागायजेनो, जायनिफ्राय गुगोलआ गायसनजादोंमोन। जेब्ला लारी आरो सार्जिया सार्च इन्जिन बानायो, बिसोरो बिनि नामखौ फार्स्ट टाइम बेकआप दोनदोंमोन। बिनि उनाव बिसोरो गुगोल होननानै उनाव मिथिजायो, बेबो फार्स्ट टाइम स्पेलिं रंजोंसो। गुगोलआ बेबायदि मोनसे नाम्बार जायनि सिगाङाव 100 थायो। बिसोरो बेबायदि सार्च इन्जिन बानायनो नागिरदोंमोन जायहा जों मानसि माहारिनि थाखाय नांगौमानि गासैखौबो होजोबनो हायो। बिनि थाखायनो बिसोरो बेखौ गुगोल दोनबाय, नाथाय मिस स्पेलिंनि थाखाय बिनि नामा उनाव गुगोल जायो। फार्स्ट टाइम गुगोलखौ स्टेनफर्ड इउनिभारसिटिनि मोनसे वेबसाइटआव google.stanford.edu नि मुंजों मिथिजायोमोन। बिनि उनाव बिसोरो 15 सेप्तेम्बर 1997 आव गावसोरनि डमिनेट रेजिस्ट्रेसन खालामनानै लायो। गुगोलखौ 4 सेप्तेम्बर 1998 मायथाइयाव लिली आरो सार्जिया गावसोर सानैनि लोगो सुजान उसुगिनि न'निफ्रायनो स्टार्ट खालामदोंमोन, जायहा गुगोलनि सबसे फार्स्ट इमप्लयि। दायो बियो इउटुबनि CEO जानानै दङ। गुबुन फारसेथिं गुगोलनि हेड अफिसआ जाबाय माउन्टेन भिउ, केलिफर्निया, जायखौ दिनै गुगोल फ्लेक्स होननानैबो मिथिनो मोनो। गुबुन फारसेथिं मार्केटआव सिगांनिफ्रायनो याहुआ दंखायोमोन आरो बेखौनो बयबो बाहायबाय थायोमोन, जायनि थाखाय गुगोल कम्पानि फाउन्डार CEO लेरी पेज आरो सार्जेन ब्रिनआ गावसोरनि गुगोलखौ $1 बिलियन yahoo.com नो फाननो थाखाय राजिबो जाबाय। मानोना बिसोर सानैया सानबाय जोङो बिजनेस खालामालासिनो स्टेनफर्ड इउनिभारसिटियाव फरायनाया जोंनि थाखाय गाहामसिन। नाथाय बिसोरनि होनाय अफारखौ याहुआ नाजावासै आरो खनसेबाव याहुआ 2002 आव बिसोरनि बे गुगोल कम्पानिखौ $5 बिलियन बायनो थाखाय अफार होबावो। नाथाय बे समावबो बियो $3 बिलियन बांसिन होनो सानासै आरो बियो नाजावासै, जायहा याहुनि थाखाय बियो बयनिख्रुइबो देरसिन आरो गिदिर बुर जानानै दिनै थालाङो। मानोना दिनै गुगोलनि गासै सम्पथिखौ बुंनो थाङोब्ला $800 बिलियन निख्रुइबो बांसिन। गुबुन फारसेथिं याहुखौ बाहायग्रा सुबुं अनजिमाया खमनिफ्राय खम जालांबाय थादों। गुगोलाव बयनिख्रुइबो सिगांसिन सान फाउन्डिं सिस्टेमनि क-फाउन्डार MD बेस्टलिजमनिफ्राय $1000 मोनग्रोयो। बिनि उनाव 1998 मायथाइयाव Amazon.com नि फाउन्डार जे बिजेसजों लोगोसे स्टेनफर्ड इउनिभारसिटिनि कम्पिउटार साइन्सनि प्रफेसार डेभिड क्रिएशनाबो इनभेस्ट खालामफायो। 19 आगस्ट 2004 मायथाइयाव गुगोलआ फार्स्ट टाइमनि थाखाय स्टक एक्सचेन्जआव गावखौ लाबोयो, जाहाथे बयबो मानसियानो बिनि शेयारखौ बायनानै सेल अर्डार जाफानो हायो। गुगोलआ मोनसे सार्च इन्जिन जानायजों लोगोसे एडभार्टाइजमेन्टनिबो प्लेटफर्म खालामफायो, जायहा गुगोल कम्पानिनि थाखाय इनकामनि मोनसे सर्सखौ आरो बारायदेरनानै लाबोदोंमोन। बिनि उनाव एप्रिलनि 2003 आवहाय एप्लाइ सेमेन्टिक्स होननाय मोनसे कम्पानिखौ गुगोलआ बायनानै लायो आरो बे कम्पानिया अनलाइन प्रसार खालामनायनि मोनसे सफ्टवेयार बानायनायाव एकदम माहिरमोन। गुगोल एक्सेन्सनि टेक्न'लजिखौबो एप्लाइ सेमेन्टिक्सआनो बानायदोंमोन। बिनि उनावहाय जुलाइनि 2005 मायथाइयाव मबाइलाव बयनिख्रुइबो बांसिन बाहायजानाय अपारेटिं सिस्टेम एन्ड्रइडखौबो गुगोलआ बायनानै लायो। बिनि उनाव गुगोलआ 13 नभेम्बर 2006 मायथाइयाव इउटुबखौबो $1.65 बिलियन होनानै बायनानै लायो, जायहा दिनै बयनिख्रुइबो बांसिन भिडिअ शेयारिंआव नाम्बार 1। लोगोसे नोंथाङा दिनै जिफोर नोंथांनि स्मार्टफनजों इउटुबाव एबा एन्ड्रइड बाहायो, बे गासैबो बांसिनानो गुगोल कम्पानिजों बायनानै लाजाखानाय। बिनि अनगायैबो नोंथाङा दिनै जिफोर स्मार्टफनाव माखासे एप्सफोर बाहायो, बे गासैबो एप्सफ्रानो बांसिनानो गुगोल कम्पानिजों बायनानै लाजाखानाय। बेनिखायनो लोगोफोर, थांखि आरो सिमां थायोब्ला नोंथाङा मावनो हायै जेबो खामानि गैया। आङो दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।